Halo लोगोफोर गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दा नै माने सेरजाखौ दानै आं दा बेसेबां हाखो माबायदि जाखो आं बेखौ दिन्थिनो आखायाव लाबोदों। दा आं नैबेखौ गंसे दानदोंमोन आरोना। आं बेखौ दाननानै खुरबाय ओमफ्राय दा बेखौ दाननानै ओमफ्राय दा बेखौ गासिबो दानजोबनानै ओमफ्राय लास्टआव बेखौ फिनिशिंआव एसे बानायबावगोन। दा साप'ज जाबायानो आरोना। दा बेखौ आं उनाव दाननोसै। आं दा सेरजाखौ माबायदि जाखो बेखौ दिन्थिलांनो। दा नै बे गंसे दङ। बे फुल फिनिशिं जाबाय आरोना। सेरजानि मडेला बिदि जागोन। दा नै सेरजाया बिदि जागोन नै बिदि ओमफ्राय ओरै जागोन आरोना। दा बे फिनिशिं जाबाय ओमफ्राय गराय ओमफ्राय दिरुं ओमफ्राय कालार होनानै बेयाव सामब्राजों थुमबानो जाबाय आरोना। दा बे आरो आं देखायबावगोन र'। आं सेरजाखौ एखे मडेल दानजोबदों गासिबो दस्रा मडेल गैया। दा सेरजाया बेसिखिनि जाबाय आरोना। नायनो हागोन खाथिनिफ्राय। आरो सेरजाया गोबां दंबावो बिथिं दानि दं नै माखासे बेखौ लासै दानजोबगोन आङो। दा आं जाखिनि दानदों दा बेसेबां हाना दं आरोना सेरजाखौ। दा बबेबा फिनिशिं जाबाय बबेबा फिनिशिं जायाखै। दा नैबे फिनिशिं जाबाय नैबो। जुदि सोरनोबाफोर नांगौबा अर्डार खालामनो हागोन। आं माने सेल खालामनो थाखाय आं बानायनाय जादों सेरजाखौ। सोरबा बेलेग मडेल नांगौ जायोब्ला आं खिन्थाबानो जाबाय माबायदि मडेल नांगौ। नोंसोरनाव फट'फोर दंबा आङो फाथायना हर। आं बे स्टाइल दाना हरनो हागोन। दा आं नैबेखौ एसे ट्राइ नायनि आं। दा नैबेनि जखाया फिसा आरोना। ओमफ्राय दा बे सबसे फिसासिन जागोन बियो। माने बे फिसा नालाय बिनि थाखाय आं बेखौ 15 सेन्टिमिटार लानाय जादों गुवारखौ। दा बिनि मडेला फिसा जागोन। माने बे मोनसे स्पेसियेल जागोन आरोना बियो। दा आं बेखौ माने सिगां ओरै हाना लाग्रोनांगौ। दा बेखौ खुरनायनि उनाव आरोना। माने उनावबो खुरनो हायो ओमफ्राय माने दाननो मोजां जानायनि थाखाय जों बेखौ उनाव हास'यो। दा बेखौ नों खरादजोंबो हास'नो हायो आरो नोंनाव मेचिनजोंबो हास'नो हायो। दा आं बेखौ मेचिनजों हानानै देखायगोन। दा बेखौ नों थिग मेचिनजों माने नैबे सिन होनाय नङा। बे सिनजों सिदा हा ओमफ्राय बांद्राय खाथियाव लांनो नाङा। जास्ट नैबेसिनि एसे माने गोजानाव दोन आरोना। नेक्स्ट टाइम माने हाबावनानै माने समान खालामनो हानाय। बांद्राय हाब्रे हरनो नाङा। दा आं हानानै दिन्थिनि। दा नायबेखौ नै आं माने बांद्राय खाथियाव लाङासै। बे माने सिदा खाराखै नालाय गेदा खारबाय नै। ओमफ्राय थिग बिदिनो बेखौबो दस्राखौबो बिदि हादो। बेखौबो आं हाला ओरै हायोना ओमफ्राय खिन्थु माने सम नांगोन आरोना। माने ओरै बे जे दंना बिनि थाखाय माने सरासल थाङा आरोना हानाया सम लायो। थिग बेखौबो आरो बिदिनो थिग बिदिनो हालांगोन आरोना। आं बेखौ उनाव बानायलांसै। दा आं माबायदि बानायो बेखौ आं सिगाङाव एसे देखायखाबाय आरो आं देखायलांबाय थागोन। माने आं भिडिअखौ आपडेट खालामलांबाय थागोन आरोना। नोंथांमोना सम दंबा जुदि भिडिअखौ नटिफिकेसन थांदोंबा नायबानो जाबाय दसे सम। जुदि इन्टारेस्ट दंबा आरोना। दा बेखौ आं उनाव बानायलांबाय थागोन। ओमफ्राय आं दा जाखिनि बानायनाय बेफोर गासिबो बेनो आरोना। जुदि सोरनोबा नांगौ जायोबा सिफुं अर्डार खालामनो हागोन। खामबो अर्डार खालामनो हागोन। आं माने खामखौ दानथ'नाय जायाखै। बिनि नेक्स्टआव आं खामखौ दानगोन।
दा आं सेरजाखौ गासैबो दानजोबग्रोगोन सिगां दा आं सिफुंखौ आं बिदि बानायगोन आरोना माने क्लासिकेलबो मोनगोन मा स्केलनि नांगौ बे माने अर्डारनि थाखाय बानायनाय आरोना बे स्केला C शार्प जागोन बेयो माने बेयाव आरो एसे साजायबावगोन आरोना दा बेथ' फुल टिउन जाबाय आरोना बे टिउना पारफेक्ट सिस्टेमा सिफुङा आरो बुस्थु दंबावो बेखौ अर्डारनि थाखाय बानायदों C क्लासिकेल ब्रै दा नोंथांमोना खोनासंनायनो हागोन आं दामनानै खिन्थानि बिदिनो बेनि टिउनखौ नाय माने दा बेनि टिउना बिदि जागोन माने जों जि फुनाम सिफुं जों बायोना माने नैबे औवायानो आरोना बे फुनाम क्वालिटि औवा आरो बेयो जों बेखौ माने बाहेरानिफ्राय लाबोयो बाहेरानिफ्राय बानायालासिनो लाबोयो जोङो ओमफ्राय बाहेरानिफ्राय लाबोनानै जों बेखौ फोरानो माने साफा खालामो ओमफ्राय बेनिफ्राय जखा लानानै जों हास'यो ओमफ्राय बानायो आरोना जों बेखौनो दा बेनो जाहैबाय फुनाम क्वालिटिनि औवाया बेनो जों बेखौनो बानायो बेखौ जों ट्रेडिसनेलबो बानायो जुदि नोंथांमोना ट्रेडिसनेल नांगौबा ट्रेडिसनेलखौ मोनो आरोना आच्छा आंनि भिडिअआ बेखिनियानो दा आं भिडिअखौ दोनथ'नोसै आं माने दाननायखौ स्टार्ट खालामसै दसे उनाव आं सम जायोबा नोंथांमोननो खिथागोन आं होमबा भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय बाय बाय